बाक्सा सालबारि थांगासिनो दङ ओमफ्राय नै माबासो लोगो मोनफैलायबाय खिरनदायसो सुरुपेटाजोंहाय दावखोबाय ओमफ्राय दा लामायावनो गोथेजादों दायो आङो डायमन्ड इंलिश स्कुलाव दंफैयो बे डायमन्ड इंलिश स्कुला आंनि बिजामादैफोरनि जाहैबाय बिजामादैयानो जाहैबाय ओमफ्राय आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय एसे देखायलांनि दा स्कुला बिराद मोजां जागासिनो दङ थांनाय SSLC एग्जामावबो बेनिफ्राय 8 जन लिरदोंमोन ओमफ्राय 8 जनावहाय बेबायदिनो सासे डिस्टिंसन ओमफ्राय 3मा स्टार मोनदों ओमफ्राय बेजों लोगोसे 4या फार्स्ट डिभिजन आरो ओमफ्राय दा थांनाय बोसोरावबो लिरदोंमोन ओमफ्राय थांनाय बोसोरावबो बेबायदिनो स्टार मोनलायनाय दंखायोमोन ओमफ्राय जोबोद मोजां आरो दायो टटेल बेवहाय 250 स्टुडेन्टसफोर दङनो ओमफ्राय हस्टेल थानायफोरबो दङ आरो 35 जनसोआ दङनो आरो ओमफ्राय दा आङो एसे देखायलांनि बेनारा नै बेयावनो दङ डायमन्ड इंलिश स्कुल नायनानै लादो नै सुरुपेटा हारिपुर नै डिस्ट्रिक्ट बाक्सा बे स्कुलखौ गायसनजेननायनि डेटआबो बेयावनो दं नै मथा मथि 2017आवहाय माने बे गायसनजेननाय जादोंमोन आरो ओमफ्राय दा माखासेफोरखौ लुगासिनो दं ओरैहाय नै आरो जायफ्रा बे स्कुलनिफ्रायनो सिगां उथ्रिसारना थांनाय बिसोरो बेबायदिनो नेट कचिं लागासिनो दङ बिसोरो साइन्स लागासिनो दङनो 4सोआ नेट कचिं लागासिनो दं होनदों मोजांनि बाथ्रा नानिमोन दं मा क्लास नानि क्लास 10 ने आच्छा औ मोजां दा खबर सबर औ स्कुला मोजां दा फरायनायाव ने औ दे मानो होनना बुङोब्ला आंना बिसौआ लोमजादोंमोन नालाय एसे जन्दिस टाइफड एसे लोमजानाय हिसाबै आङो न'निनो बिदै बानायनायखौ होफैबाय दा दिनै लोंनो मोनबाय गाबोनफोर मोजां जासिगोन आरो बियो बाक्सा डिस्ट्रिक्टआव फैबाय जेब्ला मानास नेसनेल पार्कखौबो एसे नायदिंनानै थांनोसै मा खालामनो हागोन 사하바간 줌줌 사하 배우는 슬프 배우는 슬프 배우는 슬니 나와 नैबेनो मेन गेटआ हाग्रायावथ' जिब जुनारजों बुंफबनायखा होसोलायलाङोबो गान्दाफ्रा मैदेरफ्राबो ओमफ्राय हाग्रानि मोसाफ्रा दा बिदि आरोखि नैबेयावहाय टिकेट लादो ओमफ्राय हाबदो आरोखि सिङावहाय टि गार्डेना रायज्लायजाखा अयथासार थान्दाल'खा सयथिबो सिङावहाय नै बिराद मोजां आरोखि दोमै दोमै जेरैबो बेसेबांबा गुवार आरोखि बे टि गार्डेना आंथ' सिगांबो फैबाय आरो फैबाय थानोबो लुबैलायलाङो ससे बेरायलांनि जोङो सिङाव हाबहैले दा टाइमा अभार जागोनलै बेयावनो बिराद थान्दा माथो ओरैबायदि टि गार्डेना थान्दाल'खा नै मथा मथि हाग्रानि जिब जुनारफ्रा गान्दा मैदेरफ्राथ' नै बैयावनो ओंखारनानै थाफैजोबोमोन बेलासियावहाय दाथ' टाइमाबो जाथ'वाखै सान्दुं गोसा हाग्रायावसो एब्रना दं नामाथाय ओमफ्राय नैबे माबाजोंहाय बाइक सालायहोआखै आरो गारिफोरबो सोहोआखै थाबायनानैबा थांनो मोनो आरो ससे बैथिंजाय ओमफ्राय लिंहरबाय नै मानो होनना बुङोब्ला माखासे मोसा माबा माबि फिसा जानानै दंनो बैथिंजाय ओमफ्राय एसे गिनांगौ आरोखि थांहोआ नै हेला फुसिल सुनानै लिंहरगासिनो नै उफाय गैया थांफिननांसिगोन नै ओरैहाय थांनो होखायाखै आरो नै बै फोथारावनो ओंखारनानै थाफैजोबो सिगांथ' आं बैयावनो खेबदोंमोन नालाय दा होआखै आरो थांनो ओरैबो बैथिंजाय थांहोआ आरोखि बेयाव फैनानै बिराद थान्दा मोनफैदों आरो नै गारिया बेयावबो दङ बेखौ बुकिं खालामोब्ला 3500 लायो आरोखि ओमफ्राय मानसि सासेयावहाय 110 थाखा ना बेसेबांबा लाबावो ओमफ्राय 6 जन थांजायो आरो नैबे जिपसि गंसेयावहाय नोङो 6 जनजों लोगो नांनानै बेबायदि जिपसि गंसेखौ 3500 थाखानि बुकिं खालामनो हागोन ओमफ्राय बेजों लोगोसे मानसि सासेयावहाय
110 थाखा बिदि लाबावो आरोखि ओमफ्राय हाग्रायाव हाबहैनो हागोन आरोखि अयथासार गरम रायजोफोर बाक्सा थांदोंमोन ओमफ्राय ओरैहाय सिदा बारस'बोबाय आङो ओरैहाय बिजनि फानबारि जानानैहाय ओंखारहैसिगोन आङो ओरैहाय पाट बाजार दुमनि जानानै ओंखारबोबाय ओरैहाय लाबदांगुरि आइ लाभ इउजों फैबाय आरो सिदानो ओमफ्राय नै बेयावहाय अयथासार मख्रा दं आरोना आं एसे देखायनि दा थाइजमा होननायाव दङ आङो बाक्सायावनो दं आरो थाइजमानो गामिया एसे देखायनि नुबाय दा रायजोफोरनि मख्राया अयथासार दङ सयथिबो गाहाय गाहायाव गाखोनानै थादों नै औवायावबो दा लोगोफोर बाक्सायावहाय फैयोब्ला ओरैहाय बिजनि फानबारिजों जानानै थब स्र' बारस'योब्ला मोजांसिन आरो थाबैनो सहैयो सर्टकाट जायो नै बेजों थांनोसै आङो दा बैथिंजाय दावखोनानै फैबाय जोङो नै बैथ' ओरैहाय मानास नेसनेल पार्कआनो गोलैबाय हाग्राया ओमफ्राय नै बेयाव ओरैबायदि मोजां प्लेस दं मोनसे नै बेयो थालिर बागान जाहैबाय ओमफ्राय नै बै बैग्रिबारिखौ बारबानो माने रानि गाथोन मोनबाय आरोखि ना दा बेयाव आं जे जायगायाव दङ बियो बाक्सायानो गोग्लैयो ओमफ्राय नैबे फाखुवा दै ना माबानो ओमफ्राय बैथिंजाय बारबाथाय माने बे दैखौ बारबाथाय चिरां मोनबाय आरो दा ओरैबायदि मोजां जायगा नै बेयावहाय थालिर बागान गोजा आरो नै बिदि मैदेर नेग्रा नक्सा ना मा होनांगौ जाखो बियो नै बेबायदि आरोखि ओरैहाय रेडि पिकनिक पार्टि नै बेयावहाय जागासिनो दं फाखुवा दै होनो दा बेखौ ने आदसा पिकनिक नामा ब्रादार पिकनिक पार्टि औ नै होगासिनो दं आसाम ट्रेक्टर बरियालै नै ओरै नानिमोनबो दं दा बिदि आरोखि ओमफ्राय ओरै थांनोसै बै दैखौ बारबानो माने चिरां मोनसिगोन आरोना दा नै बेबायदि बहुद खस्थ' जालायबाय आरोना दैज्लां बोथोरनि अखा जुग जुग हानायजों बियो माने दैया फैजेनबाय नै दा नावसो सलिसै आरो ओमफ्राय नै बै नुदोंना बियो माने औवानि दलांमोन बेथ' आरो खामानि गैला दायो ओमफ्राय दा नै नावजों सलिसै आरोखि दा बे ओनसोलनि थागिबिफ्रा बहुद दैजोंहाय जुजिनो गोनां जालायबाय नै ब्रादार बे दैया माबायदि देरो जेनेबा दैज्लां बोथोराव औ दा नै दावबायारिफ्रा नावजोंहाय बारनो गोनां जालायबाय नै गथ' उन्दैफोरखौबो लानानै ओमफ्राय दै देरब्लाथ' आरो बुंजाखाया ओमफ्राय नै फैगासिनो दङ ओमफ्राय आदा बियो माबायदि जायो दैया ओरैनो दैज्लां बोथोराव नै दा जोंहा अखाजों लोगोसे जोंहा नागारनायजों फुरा माने दै जाजोबो नै बै बोरियालागे बे बै बोरियालागे दैया उथियो औ बेनिखायनो जोंहा रायजो राजा पाब्लिक माहा बिराद खस्थ' मोनो औ जोंनि गेजेराव हादानबो जाबाय हादान जानायजों लोगोसे जोङो माने थांलाय फैलायनि थाखाय जोंहा बिराद हान्थिना माने बिराद दिगदार जायो माने जा गथ' गथाय माने स्कुलाव दोनफैनो जा नैहाय गंसे जोंहा दै बाक्सा जितु चिरां आरो बाक्सा बेखिनियाव जोंहा जौगाबारिजों माने सोलोंथाइनि थाखाय जोंहा स्कुल नांगौ बे स्कुलनि थाखाय जोंहा माने जों बेखौनो माने सानो स्कुला जाहाथे जायो बेखिनि आरो स्कुलबो गैया ना ओमफ्राय बियो मा समस्ति गोलैयो ओरैनो ओरै जोंहा समस्तिया जाहैबाय जोंहा ओरैनो मानास गोलैयो आदसा मानासजों लोगोसे जोंहा बाक्सा डिस्ट्रिक्ट नोंसिनि समस्तिनि एमसिएलएआ मा जोंनि समस्तिनि एमसिएलएआ जाहैबाय मथंगुरि मेथंगुरि ओमफ्राय एमएलए हिसाबै एमएलएआ जाहैबाय जोंहा आफतार आलि आदसा दा बेबायदि आरो नै बेखौ बारबाथाय माने माबा मोनबाय ना चिरां मोनहैबाय ओरै ससे थांबानो चिरां दा बाक्सा चिरां कानेक्ट बेखौ जुदि ब्रिज होयोब्ला बिराद मोजां जाहैबाय आरोखि दाथ' दैज्लां बोथोर ओमफ्राय नैबेयावहाय थांजाला आरो बाइकजों बेयाव गोथौ जायो ओमफ्राय दा नावजोंनो हान्थिलांनोसै 6खान जोङो माबा 13ता जों खवाफाद होनानै दलं बानायदोंमोन नाथाय दैज्लांनि समाव जोंहा बियो माने गोदोलाङो बे 13खान खवाफादा बिनि थाखाय जों माने जोंनो नांगौ ब्रिज दंफांनि दलांबाबो जों बेखौ हास्थायो ब्रिज ने बेखिनिखौनो जों माने आरो जुदि नै बियो ब्रिज जायोब्लाथ' ओरैहाय मानास जानानै फैयो ने मानास सरि माबा फानबारि जानानै बिजनि फानबारि जानानै ओरै बारस'बोनानै ओमफ्राय नै ओरैहाय सर्टकाट बाक्साजों फैनो हाबाय आरोखि सर्टकाट बैथिंजायथ' ससेल' मानास नेसनेल पार्क ओरैहाय नांलांबाय दा बिदि आरोखि दा दुखुनांथाव बाथ्रा नैबेयो माने ब्रिज जायोब्ला बिराद मोजां जागोन आरोखि बे ओनसोलनि थाखाय बा जों बयनिबो थाखाय आरोखि